बाय आंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम दिनै आङो बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय जे जोङो माखासे मबाइलाव भाइरेल जानाय नुबाय थादों जे जोंनि माखासे बर' बिमानि फिसाफोर उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ गुवाहाटियाव लांनानै गाज्रि खामानि मावहोनाय जाय मानसिया बे गाज्रि खामानि मावनायाव लोब्बा थादों बा मावहोदों बे मानसिखौ जेरैखि जायाब्लाबो जोंनि माखासे समाजनि दैदेनगिरि बा साननो हानाय मेलेमजिबिफ्रा सक्तियै बा बोलै जेरैखि जायाब्लाबो नागिरनानै बेखौ हमनांगोन आरो साजा होनांगोन। बिनि साजाया गोख्रों खालामनांगोन। मानो होनब्ला बेबादि सुबुं थायोब्ला उनफ्रावबो बेफोरबादि लामाया बा गावसिनि थाखा फैसा खामायनो थाखाय गुबुनखौबो बिसोरो गाज्रि लामायाव मावहोनो थाखाय खायदा खालामो। बिनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो बिटिआरआव थानाय रायजो राजाफ्रा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै नुयोब्ला बेखौ डाइरेक्ट सिदायै हमनांगौ आरो हमनांगोन। मानो होनब्ला बियो जोंनि समाजनि थाखाय बिराद गाज्रि बाथ्रा जे जोंनि समाजा गोदोनिफ्रायनो जोंनि गामि मोनफ्रोमबो बर' गामिफ्राव गोदोनिफ्रायनो टाइट मोनसे आयेन खालामबोनाय दंखायो जे बेनि साजाया गोख्रों जायो बेबायदि खामानि मावग्रा मानसिफ्रा। आरो बेथ' बिराद गिदिर बाथ्रा बे जे गुबुन जायगायाव थांनानै बेबायदि खामानि मावहोनाया सोर बेबायदि लोब्बा दं बेखौ जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ सुलु लानानै नागिरनानै जेरैखि जाया हमनांगोन। मानो होनब्ला बेफोरो उनफोरनि समावबो बिराद साननो गोनां बाथ्रा। बेखौ जोङो सिगाङावनो गुदुंखौ माथेनानै दोननांगोन आरो बेबादि मानसिखौ जेरै बिफाङा रज'योब्ला बेखौ रोदाखौ फुनानै गारखानांगोन। मानो होनब्ला बेफोरबायदि बिफांनिफ्रायनो बेगरा सिरिनानै रज'नो हायिबादि जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मिथिनांगौसै जे मालायजों फुस्लायजानाय बा मालायजों खायदा खालामनानै थाखा फैसानि लबाव गाज्रि खामानि मावहोनो नागिरनायखौ साफ्रोमबो मिथिनांगोन। मानो होनब्ला गाव गावहानो साननो हानाय माखासे गोहो थानांगोन बा साननो हानांगोन। बेफोरो बयनावबो दङ। बाहायनांगोन बे थाखा फैसाया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायजों समाजखौ गुबुंले खालामनाय आरो बिनि फिथाइया गाज्रि जायो। मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव बा जायगायाव दासिमबो बेबायदि गाज्रि रेकर्डआ सोलियाखै आरो मबाइलावबो बेबायदि गाज्रि भाइरेल जाबाय थानाय मानसिखौ भाइरेल खालामबाय थानाय बेबायदि गाज्रि रोखोमनि खामानि मावग्रा सुबुंखौ जेरैखिबो हमनानै साजा होनांगोन। आरो जोंनि माखासे मानसिफ्रा जे भिडिअ'आव जोङो नुबाय थायो मबाइलाव नुबाय थायो जे जोंनि गेजेराव सोरनिबा बिसिया सोरजोंबा खारफालांनाय बा सोरबा हिन्जाव गोनांखा फिसौ गोनांखा मानसियानो गुबुन सिख्लाफोरखौ गोसो थोनाय बियो जोङो सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दं। नाथाय बियो बिराद लाजिनांथाव। गाव गावनो साननो हानांगौ जे गावहा बिसि फिसा थानायब्लाबो गुबुन हिन्जावखौ लानानै उनाव मा जागोन बेखौ एसे सिन्था खालामनांगौ। बिनि संसार जानाया जेब्लाबो गुबुंले जागोन आरो सान्थि जानाय नङा। मानो होनब्ला बेफोरबायदि लामाजों बा साननायखौ साफ्रोमबो बेबायदि खामानि मावनो सानग्राया सिगांग्रो साननांगोन। बेनि थाखायनो आं साफ्रोमबो जोंनि बर'फोरखौ खावलायनाय जायो। आरो जोङो दानि जुगा जाहैबाय इडुकेसननि जुग, सोलोंथाइनि जुग। बे सोलोंथाइ गैयाब्ला मानसिया खोमसि लामाजों थाबायनाय बादि जायो। सोलोंथाइ लायोब्लासो मानसिया गावखौ गोजौआव दैखांलांनो हायो। आरो जोंनि साफ्रोमबो बर' बिमाफ्रा गावनि फिसाफोरखौ जेरैखि जेब्लाबो फोरोंनायनि थाखाय राहा लानांगोन। मानो होनब्ला दानि जुगाव जाय मानसिया लेखा रोङा फरा रोङा बेफोरो लामायानो होथेनाय बादि जायो। दानि जुगाव जोङो जेरैखि जायाब्लाबो सोलोंथारनांगोन, फरायथारनांगोन आरो नाजाथारनांगोन। आरो गावनि फिसाफोरखौ गावनि बिमाफ्रा जोथोन लानांगोन जे फरायनायाव जाहाथे उसुबिदा जाया, जेबो
मोजां लामाजों लांनांगोन, गावनि फिसाफोरखौ फोरोंनांगोन, जाहाथे बिनि इयुना मोजां जायो बेखौसो जोङो सिन्था खालामनांगोन। मानो होनब्ला जोंबो मिथिबाय सिगां समाव जोङो मोजाङै फरायबोनो रोङाखै। दा जों मिथिबाय लेखाया मा, इडुकेसना मा। इडुकेसना जाहैबाय बयनिख्रुइबो देरसिन गोहो गोरासिन सक्ति। बेखौ जोङो जेरैखिजायाब्लाबो फरायनो थाखाय बा सोलोंनो थाखाय फारफ्रोमथिंबो नाजानांगोन। फरायनायनिजोंल' जाया, दानि जुगाव जोङो बहुद रोखोम खामानि मावनांगौ जायो। कम्पिउटार लानाय, कम्पिउटार सोलोंनाय। कम्पिउटार रोङाब्लाथ' मानसिया जाम्बा बायदि जायो। मानो होनब्ला दानि जुगा जाहैबाय मडार्न जुग, कम्पिउटार जुग। कम्पिटिसना गासैबो एग्जाम थेग्जाम गासैबो कम्पिउटारजोंसो जायो। जोंनि माखासे बर'फ्रा बेफोरखौ साननो हानांगोन आरो सांग्रां जानांगोन जे गावनि फिसाफ्रा मा मावदों मा मावाखै बेखौ एसे बिमा बिफाया नोजोर खालामनांगोन। आरो दा जे भाइरेल जादों बेथ' एसे मुगैथाव बाथ्रा। बयनिख्रुइबो गाज्रिसिन भाइरेल जानाय, आङो बे भाइरेल जानाय भिडिअखौ इडिट खालामला। मानो होनब्ला बेयो लाजिनांनाय बाथ्रा, लाजिनांथाव बाथ्रा। बेबायदि अगेन आखुनि मानसिखौ जोङो जेरैखिजाया हमनांगोन। मानो होनब्ला बिसोर थाखा फैसानि लबाव गुबुनखौबो बेबायदि खालामनो माब्लाबाबो नाजागोन। बेनि थाखायनो आङो आंनि फारसे बेखौ बुंनानै आंनि साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम आं गुरै खावलायनाय थाबाय जे आंनि बुंनायफ्राव माबाफोर भुल जायोब्ला आंखौ क्षमा खालाम। गोजोन्थों।